बिमानिखौ आथोन गेलेग्रा हेल' रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन आंथ' भिडिअ बानायनो मोननाया जोबोद गोबावसै, ओमफ्राय आंहा समबो मोनाखै दा आङो खामानियाव नांथाबनानै दंथ'यो, माने सुटिबो मोनाखै भिडिअ बानायनो थाखाय। दसे सम रेस्ट मोननो, बे रेस्टआवलाय माथो बानायनो हास्लाबाय आंलाय हास्लाबा, बेखायनो आङो भिडिअबो बानायनाय जायाखै। दिनैनि खोथाया जाबाय माने जोंनि बर' समाजाव ओरैबायदि हिन्जाव खारनाय हौवा खारनाय, मथा मथि हिन्जाव खारनाया बांसिन जाना दं। दा ओरैबायदि सानसेयावनो साथाम साब्रैनि हिन्जाव खारनायनि भिडिअ बानायनो फन फैबाय थायो। ओमफ्राय आं बिदिखौहाय बानायनोबो बासै, मानसिफोरजों रायजासैबो, बाय बाहागिफोरजों बादा होजासै, बिनिखायनो आङो बानायनो बासै, माने आङो बानायनाय जायाखै। सोरबा सोरबा ओरैबायदि 20 बार गाहाम फन बुयोना, सहायनो हालायै आयु बानाया होमब्लाबो बेवहाय ओमफ्राय रिक्सनि खोथाबो थायो, बेखौबो जोङो साननांगौ जायो। बेनो आं बानाया सानसै, नोंथांमोनानो बुंदो बेफोरबायदि भिडिअखौहाय बानायनाया मोजां ना गाज्रि, नोंथांमोना कमेन्ट बक्सआवहाय खिन्थाहरब्लानो जाबाय आरो। ओमफ्राय आं बानायनो बिराद बोरैबा मोनसै मा जाजोबखोथाय, खालि खारनाय खारनाय खारनाय, गथ' गारना खारनाय, फिसाय गारना खारनाय, बेफोरबायदिल' खोनासैलै आइयै जोंनि बर' समाजाव। दुखुनांथाव। होनब्लाथ' आंबो मालाबाफोर बङाइगावसिम लानानै खारनांसिगोन, एसे भाइरालफोर जायो खोमा। जोंल' सिरि थानानै मा जानो ना मा होनो, मानसिफ्रा हनै मोननायाव मोनगासिनो सासेयाव साथाम साब्रै गोदाननो, जोंहा गैया सासेयानो। खारनांसिगोन जोंबो एसे, जोंबोथ' नायनानै सोलोंनांगोन ना मा होनो रायजो राजा नोंथांमोन। मालायनिखौल' जों नायबाय थाया, जोंबो नुनानै सोलोंखागोन। बेनोसै रायजो राजा नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों, आरो कमेन्ट बक्सआवहाय खोन्थादो बे हिन्जाव खारनाय मानायनि भिडिअखौ लाबोनांगौ ना लाबोनाङा, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाना गालांदो। बेजों लोगोसे नोंथाङा दिनैसो आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोब्ला शेयार खालामदो। बेयाव 6 मासो खामानि मावनानै केमेरा गोदान लानोसै, न'आव थांनोसै, रेगुलार भिडिअ बानायनोसै। बेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।